गेजेरजों जोंनि सुबुं अनजिमाखौ जेरैबायदि नांगौ एरैबायदि खालामना लानायनि मोनसे खाबु जोंनि आखायाव फैदों। जोङो बेखौनो नायदों गाबोन माखासे जोंनि नङै मानसिफोरनि गामिफोरखौ दानना हरनो हायोबा आरो जोंनि मानसिफोरनि गामिफोरखौ सोनानै लानो हायोबा जोंनि सुबुं अनजिमाया 60-70% खालामनो हायोब्ला माखासे खायदा बाहायनानै जोंनि इयुन जोलैया जेला राजा लामायाव गसंनानै बुंगोन नैबेखौ जोंनो हगारना होदो। जायफ्रा दिनै बुंदों नोंसोरनि अनजिमाया खम नोंसोर मोना, बै समाव बिसोरो जोंनि लामाखौ हगारनानै होनांगोन। लादो नोंसोर होननानै बे लामाखौसो बा बे गोरोबथा खालामाबा बिनि अनगायै गुबुन लामा गैया रायजोफोर। बे गोरोबथानि गेजेरजोंसो बे गोरोबथाया बेसेबांबा गिदिर गोरोबथा। बे गोरोबथानि गेजेरजों दिनै हाग्रानिफ्राय गुबुन हादोरनिफ्राय जोंनि जोहोलावफ्रा न'आव फैनो हानाय खाबु मोनबाय। जोंनि जोहोलावफ्रा जेलनिफ्राय लासै लासै गसिगोन, बिनि थाखाय मोनसे खाबु मोनबाय। बेवहाय दिनै गावथारजाहां गाबोन गावथारजाहां हाग्रायाव जोंनि सेंग्राफ्रा दङमोन, बिसोरो जिउखौ लानानै न'आव फैनो हाबाय। गावनि बिमा बिब' बिनानाव फंबायफोरजों दिनै रोजो रोमो संसार जानायनि लामाया फैबाय। दिनै जोंनि न'खराव जोंनि गामियाव 30 बोसोरनिफ्राय फुंनि मोनानि पुलिस मिलिटारिया जोंनि ओंखाम जानाय दै लोंनाय खहाबा जोंनि नसुं सेर सेर बेरायबाय थायोमोन। जोंनि टेलिफनाव रायलायनो हाया, हर जाबा लामानिफ्राय मटर साइकेल सालायना फैयोबा सेंग्राफोरखौ लाइमोनफोरखौ टर्चार खालामो। नाथाय बे गोरोबथानि उनाव 24 घन्टा जोङो बेरायनो हागोन, जोंखौ रावबो आसि थुनानै बुंनो हानाय नङा नों उग्रपन्थी होननानै। बे माबायदि मोजां गोरोबथा जायाखै जानो हागौ रायजोफोर। दिनै जोंनि न'खरावनो जोङो गिलुं गिलुं थानो गोनां जायोमोन। दिनै जोङो भिक्षाफोर जानानै 24 घन्टा जों खामानि मावनो हासिगोन। जोंनि गोसो बायदियै जोङो बेरायनो हासिगोन, आलासि जानो हासिगोन, सासेया सासेखौ खौरां लानो हासिगोन। बे जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर खोथा। बेजों लोगोसे BSc BTC आव थाबोनाय बाहेरनि जि बर'फोर बिथांमोनाबो दिनै मोनसे काउन्सिल मोननो हानाय गोहो फैबाय। बेजों बिथांमोना रांखान्थि समाजखान्थि हारिमु राव थुनलाइ जौगानायनि हाबा मावनो हासिगोन। बे गोरोबथानि गेजेरजोंनो अल इन्डियायाव थानाय जेसेबां बर'फोर बिसोरनि राव थुनलाइ हारिमुनि रिसार्च खालामनो हानाय, स्टाडि खालामनो हानाय, गभर्नमेन्टनो माखासे रिकमेन्डेसन होनो हानाय, बेंगलाव नैखौ मावनांगो, बेंगलराव नैखौ मावनांगो, त्रिपुरायाव नैखौ मावनांगो, गभर्नमेन्टनो बुंनो हानायनि गोहो मोनबाय जोंहा। बे गोरोबथानि गेजेरजोंनो टफि गोजाफोरखौ एसे एनैबाबो जोङो ओरै ओरै खालामनो हानायनि लामा मोनबाय। थांनाय समाव टफि गोजाफ्रा जोंखौ दादागिरि खालामबोदों, BTC आव बे गैयामोन। नाथाय दायो जोङो सोरबा मोजांबा नों था, गाज्रिबा नों थां होननानै बुंनो हानायनि गोहोखौ नैबे गोरोबथायाव मोनबाय। जोंनि DC सिभिल SDOफ्रा जोंनि बायदियै सोलिनांसिगोन, जोंनि खामानिखौ मावना होनांसिगोन। सिगां सोरबा DCआ जोंनि खामानिखौ जों बुंनाय बायदि मावाखैमोन, नाथाय दिनै बे गोरोबथानि गेजेरजों DCखौ सामलायनो हानायनि गोहोखौ जों मोनबाय। बिथांमोना जोंनि बायदि खामानि मावनांसिगोन। माखासे खामानियाव जोंनि बायदियैनो बिथांमोना थांनाय फैनाय मावनाय दांनाय गासैखौबो नायनांसिगोन। बे गोरोबथानि गेजेरजोंनो जेसेबां बर' बिजोंनि फरायसालि दङ, मैया जानाय ना दाख्लै जानाय बेजों खोथा गैया, 27 जानुवारिनि सिगाङाव गायसननाय जेसेबां फरायसालि दङ बे गासैबो प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै लिरनानै लानानै फैबाय खनसेयावनो फोजोबनो थाखाय। BTCनि BTRनिल' नङा, BTRनि बाहेरनि बर' बिजोंनि फरायसालिफ्राबो कलेजफ्राबो बेवहाय माने प्रभिन्सियेलाइज जानांगौ, लेक्सारार मोननांगौ, बे खोथाफोरखौ लिरनानै लाबोनाय जाबाय। बेजोंनो दिनै जोङो माखासे आरोबाव बर'नि राव थुनलाइनि बाथ्राफोरखौबो फिनिशिंआव लाबोनो हाबाय। रांखावरिनि थाखाय स्टेट गभर्नमेन्टनि आथिं सानफ्रोमबो स्टेट गभर्नमेन्टनि सायाव सोनारनो गोनां जायोमोन। नाथाय नैबे गोरोबथानि उनाव जोङो मिरुनिफ्राय थोंजोङै राङारि अनसुंथाइ मददफोरखौ मोननायनि लामाया गेंबाय। बियो हयथ' मास मोनसे मोननै जागोन एमेन्डमेन्ट जानायाव, बिनि उनावनो बे लामाया जोंहा गेंबाय। दिनै जि फसंथानफोरखौ गोदो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोना बिबोदोंमोन, जोंनि आफादफ्रा बिबोदोंमोन 30 बोसोर सिगाङाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि नांगौ होननानै। सेन्ट्रेल इउनिभार्सिटिखौ लांबाय सिलचराव, सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लांबाय तेजपुराव। नाथाय जोङो खेबसेयावनो गंब्रै इउनिभार्सिटि बिनानै लाबोबाय, गंसे गंनै नङा, गंब्रै। मेडिकेल कलेज जोङो बिबाय थादोंमोन मोनाखै, खेबसेयावनो जोंनो मोननै होनो गोनां जाबाय। मोनसेया चिराङाव नर्थ इस्ट रिजनेल जि मोनसे मेडिकेल साइन्सनि इनस्टिट्यूट जोङो बेखौ बेवहाय बिनानै लाबोनो हानाय, आरो तामुलपुराव मोनसे मेडिकेल कलेज आरो केन्सार हस्पिटाल बिनानै लाबोनो हाबाय। जोङो हस्पिटालाव गायसनबा जानाय नङा। दिनै जोंनि मानसिफ्रा गोबां केन्सार बेरामाव गोग्लैदों, जायफ्रा फैसा गैया भेलराव थांनो बेंगलराव थांनो, दिनै जोंनि जायगायावबो बिनि सुबिदाखौ नांगौ। जोङो बेखौ खाबु लानो हादों।
माखासे रेल कच फेक्टरि जोङो मोननो हाबाय जेराव जोंनि हाजार हाजार मानसिया खामानि मावनानै जानो हागोन। बे माखासे खामानिया खनसेयावनो जाफुंबाय मानगोनां रायजोफोर। दा बेनिखायनो सोरबा बुंनाय बायदि बेवहाय जेबो गैया बिदि नङा। दिनै सालबारियाबो बड'लेण्ड सोमावसारनायाव माखासे जारिमिनारि रल लाबोदों। बै समाव माखासे मुंफोरखौ मख'नाय जादोंमोन, नैबे फसंथानखौ नैयावहो, नैबे फसंथानखौ नैयावहो, नाथाय जोबनाय फारसे माखासे जायगा मख'नाया बेवहाय थालांदों। दा नंखायनो जेफोर जायगा मख'यै मोजां मोजां फसंथान दङ, बिनिनो मोजां फसंथानफोरखौ दिनै सालबारियावबो जोङो गायसननांगोन। बे सेन्ट्रेल जा बे स्टेट जा, मानोना जोंनि ओनसोला जौगालांनांगोन रायजोफोर। दा नंखायनो बेवहाय गासैबो दङ, गैया होननाय जेबो गैया। गुबुन हारिफ्रा जोंखौ बुंबाय थायोमोन नोंसोरनि गावनिल' सानग्रा, गावनिल' सानग्रा, गावनिल' सानग्रा। ओंखायनो नैबे गोरोबथायाव बिथांमोननि थाखायबो जों माबा माबि बिनानै लाबोदों, बिथांमोनाबो गोजोनथोंसै। मानोना इयुननि लामा हान्थिनायाव बिथांमोननि बिश्वासखौ जोङो देरहानो हानांगोन, बिथांमोनजों गोरोबनानै जोङो खामानि मावनो हानांगोन। अब्लासो जोंनि इयुननि लामा हान्थिनाया सु गैयै जागोन, अर गैयै जागोन, जोङो गोजोनजों जोङो दावगालांनो हागोन। दा नंखायनो रायजोफोर, जोंहा दिनै बेसेबांबा गोब्राब नाजानायजों मोनसेनि उनाव मोनसे मोनबोदों आरो दिनै बेवहाय नेगेटिभ उल्टां फाल्टां साननायनि जेबो लामा गैया रायजोफोर। दिनै सोरबा लिडारफ्रा, राजखान्थिगिरिफ्रा जोंखौ बुंदों फानबाय बायबाय, बिखौ गोजौआव मुजुयोबा गावनि खर'आव गोग्लैयो होननाय बायदि जायो। नोंबो सिगां फानदोंमोन नामा? नोंबो सिगां सोरजोंबा बायजादोंमोन नामा? जोङो नोंखौ आसि थुनो नागिराखै। जांख्रिथायनि जारिमिनाव जोंबो दिनै नुनो मोनबाय, राजा लामायाव, रेल लामायाव 12 घन्टा उखै जानानै जेला थायो, सानबा गाहाम जों जेला हांगार स्ट्राइक खालामो, जोंनि लोगोफ्रा उनथिं नायहरनो हाया जादोंमोन, गाबदोंमोन। जोंनि एनडिपि प्रग्रेसिभनि लिडार दङ, सानबा गाहाम थादों उखै जानानै। जों क'क्राझाराव सासेया सासेनि मेगनखौ नायोबा मोदै ओंखारो, मानोना बर' मानसिफ्रा ओंखाम उखै जानानै थानो हाया। माने थेवबो सानबा 6 दिन हांगार स्ट्राइक खालामनानै गभर्नमेन्टआ जोंखौ लिंहरनो गोनां जादोंमोन, जोंजों रायलायदोंमोन। सोमावसारनाया गोब्राब, सोमावसारखांनानै जेला टेबोलाव अफिसारफोरजों नांलायो, बेयो आरो गोब्राबाव। लोङा जाया नांलायनाया बेसेबांबा गोब्राब। आरो आंथ' बिराद रागा जोंनो मोजां मोना मानसिया, सोरखौबा रागा जोंनो हाया। नाथाय हारिनि बाथ्रा बुङोबा बोरैबा सिंनिफ्राय एसे गुदुं जाबोयो, जि नांलायनांगौ नांलायनो हानाय जायो। जोङो थांनाय समाव बोसोरथामनिफ्रायनो बेफोर खामानिफोरखौ जेरैखि जाया सुस्रांनायनि लामाखौ बरननो नाजाबोदों। दिनै जोंहा लिडारा बुंदों एबसुआ जेबो मिथिया होननानै, आरो दा बुंलायबाय एबसुआसो साइन खालामहोदों, जेबोआनो गैया होननानै। साननैसो सिगाङाव बुंबाय एबसुआ जेबो मिथिया, आरो दा बुंलायबाय एबसुआसो साइन खालामहोदों, बेयाव जेबो गैया होननानै। थारमाने बियो जेबोखौनो मिथिया जों जे नैबे थासारियाव बोरै फैदों। एनडिबिआ सिसफायार खालामजेननायाव लै सै खालामदोंमोन, एबसुखौबो एनडिबिजों रायदावबानो दाय जायोमोन। नाथाय जोङो बेखौ नेवसिनानै बर' हारिनि सार्थआव बिदा फंबायनि गेजेराव खौसे लाबोनांगोन दा जुजिबोनानै नैबे थासारिसिम फैनो हादों। आरो बेवहाय बै बुखिग्रा लिडारफोरा 1%बो जेबो कन्ट्रिबिउसन गैया, बिथांमोना दिनै हारिखौ बेले बेजेल' खालामनो नागिरो। दा ओंखायनो रायजोफोर, नोंथांमोना खस्थ' खालामनानै दिनै बिटिआर लाबोदों, बे बिटिआरआ नोंथांमोननि। बिथांमोना बिटिसि लाबोदों होननानै बिटिसिखौ बिथांमोना गावसोरनि लुबैनाय बायदि जाबाय लोंबाय रंजाबाय, बिटिआरआ खिन्थु नोंथांमोननि। ओंखायनो बे बिटिआरआव जाय सरकार फैनांगौ बेखौ नोंथांमोनासो थिग खालामनांगोन। बे सरकाराव जोंहा दिनै हाजिरा मावनानै जाग्रा, थेला नारनानै जाग्रा गासैबो जायगा मोननांगोन। बे बिटिआर माने जि सरकाराव जोंनि फिथा फाननानै जाग्रा, जि फाननानै जाग्रा आइजोफ्राबो जायगा मोननांगोन। मानोना बे 30 बोसोर 40 बोसोर गोब्राब नाजाबोनायनि खस्थ' खालामनायनि फिथाइखौ जोंनि रायजो राजाफ्रा लानो हानायनि सम जाबाय। ओंखायनो लिडारफोरनि सरकार जानाया जोब्बाय। एबार बेबायदि लिडारनि सरकार नङा, एबारनि सरकारा रायजो राजानि सरकार जानांगोन आरो जि मोनगोन रायजो राजाया मोननांगोन। जोङो बेखौनो लुबैयो रायजोफोर। आङो 15-20 बोसोर एबसुनि खामानि मावनानै बर'नि गामि गामि बेरायनानै जेखौ नुबोबाय, जोंनि रायजो राजाफ्रा, जोंनि फंबाय बिनानावफ्रा, जोंनि लाइमोनफ्रा बेसेबांबा अनसुला नोरोम आखुनि, बै मानसिफोरनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जेरै अननाय होनांगो, बे अननायखौ होनो हायैयाव जोंनि बिदा फंबायफ्रा दिनै न' गारनानै बोथिसे ओंखामनि थाखाय गुजरात, हारियाना, बेंगलर गुबुन जायगाफ्राव बान्दा बैनो गोनां जादों। आरो सोरबा सोरबा थैखोमादों, सोरबा सोरबा गोमादों, दिनै न'खराव मोनफिनाखै, फैफिनाखै, बिमाखौ नायनो, गावनि बिनानावखौ हाबा होनो दिनै गैया जादों।
आर्मी पुलिस साख्रि मावदों बुंनो मोजां नाथाय न' गारनानै थांनो गोनां जादों बिसोरखौ जों न'आव लाबोफिननांगोन ओंखायनो बे बिटिआरआव जेसेबां थाखा फैसा फैदों बे लामा दालां बानायनो थाखाय नङा लामा दालां बानायनो आसाम सरकार भारत सरकारा फैसा हरनांगोन नाथाय जि बेवहाय